गिबियाव आफा इसोर प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ हामबाय होनो लोगोसे नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै गाहाम हामलायनाय जासिहरबाय। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै बरायनानै लानाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। आंबो दिनै इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जोङो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो थाबाय थानो हाथों आरो जों प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ जोङो बाख्नायबाय थानो हाथों। आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों जोङो इसोरनि गोथां बाथ्रा बाइबेलनि शास्त्र सोलोंगासिनो दङ। बिनिखायनो जोङो सोलोंनायाव इसोरा जों बयखौबो आशीर्बाद होफायथों आरो बे आशीर्बादजोंनो जोङो बुहुमाव मोजाङै थांनानै थाबाय थानो हाथों। सिगाङाव जोङो सावरायदोंमोन जे बिनि धोरोम माने इसोरनि धोरोम एबा बिनि धोरोम जों बिनि सोमोन्दै सावरायदोंमोन आरो बिनि धोरोम बेखौ सावरायनायावनो इसोरा मा बुस्थु जोङो बेखौबो मोनफालांनो हादों। नोंथांमोना सोरबाफोरा नुवाखैब्ला गाहायाव आङो डिसक्रिपसनाव लिंक होदों। पार्ट 1 आरो पार्ट 2 खौबो नोंथांमोना बे लिंकआव थुनानै नायोब्लानो नुनो हागोन। पार्ट 1 आरो पार्ट 2 भिडिअखौ मोजाङै बुजिनो थाखाय आरो टपिकनि सायाव मोजाङै बुजिनो थाखाय नोंथाङा पार्ट 1 पार्ट 2 गासैखौबो नोंथाङा नायनो नांगोन। अब्लासो उननि पार्टफोरखौबो नोंथाङा बुजिनानै मोनगोन। बेनिखायनो पार्ट 1 पार्ट 2 बे मोननै पार्टखौबो नायनो थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय। आरो नोंथाङा चेनेलखौ दिनैसिम नुसनदोंब्ला बे आइबि गस्पेल मिनिस्ट्रि चेनेलखौ दिनैसिम नुसनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनिफ्राय गोदान आपडेटआ नोंथांनियाव सहैबाय थायो। मानोना बे चेनेलनिफ्राय इसोरनि गाहाम रादाब लाबोबाय थानाय जायो आरो नोंथाङा नायनानै जुदि भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो इसोरनि गाहाम रादाबखौ मोनो। जोंनि टपिकआ जाहैबाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोममोन। जोङो सिगांनि पार्टफोराव जोङो सावरायखांबाय। बियो पार्ट 2 आव क्लियार जादों जे इसोरनि धोरोम, बे इसोरनि धोरोमखौ जोङो पार्ट 2 आव क्लियार खालामनो हाबोबाय। दा बिनिखायनो धोरोमनि सोमोन्दै सावरायनाया जोंना जोब्बाय। दा मोनसे थालांनानै दङ जे इसोरनि रायजोनि सोमोन्दै जोङो दिनै सावरायनि। इसोरा सोरगो रायजोआव थायो होननानै सरासनस्रायै जोङो मानसिफ्रा साननानै लायो। अब्ला जोङो बे इसोर थानाय जायगाखौ एबा सोरगो रायजोखौ जों बोरै मोनहैनो हायो? जौहननि 14 बालाब 2 सिरिनिफ्राय 7 सिरिसिम फरायब्लाथाय जोङो बेबायदि मोननो हायो। आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं आरो आङो नोंसोरनि लागै जायगा थाम थिम खालामनो थांनोसै। गैयाब्ला आं नोंसोरनो खोथागौमोन। आङो थांनानै नोंसोरनि थाखाय जायगा थाम थिम खालामखांब्ला आङो फैफिननानै नोंसोरखौ आंनियाव लांफागोन। अब्ला आं थानायावनो नोंसोरबो थागोन। बेबायदि रोखायै बुंथारदों। बै समाव सेलाफोरनो रोखायै बुंनानै होदों आरो 6 निफ्राय 7 सिम फरायब्ला बेबायदि मोननो हायो। आंनो लामा नंगौ आरो गोथां, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया। बेबायदि रोखायै बुंदों। जिसु ख्रीष्टआ रमान सान्थ्रिफोरजों बुथारजाखांनानै बियो सानथामाव सिखांफिनदोंमोन गोथै हाखरनिफ्राय आरो बियो सिखांफिननानै गावनि सेलाफोरजों नुजाफिनदोंमोन, रायज्लायफिनदोंमोन। बियो गावनि सेलाफोरजों बे संसाराव 40 दिन थाबावदोंमोन। जों बाइबेलखौ नायबाथाय मोननो हायो। बेबायदिनो 40 दिन थाबावनायाव गोबां बाथ्रा बियो फोरोंलांबावदोंमोन आरो फोरमायलांबावदोंमोन। बेबायदिनो 40 दिननि उनाव जिसु ख्रीष्टआ जेब्ला गाव सोरगोआव थांनो ओंखारो अब्ला गावनि सेलाफोरजों रायज्लायलांदोंमोन आरो फोरमायलांदोंमोन जे आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ, जे नोंसोर बेवहाय आंजों थांफानो हागोन आरो बे आफानि न'आव आङो नोंसिनि थाखाय जायगा थाम थिम खालामनो थांनोसै। जायगा थाम थिम खालामखांब्लाथाय आङो फैफिनगोन आरो नोंसोरखौ लांफैफिनगोन होननानै बुंलांदोंमोन। आरो बियो बुंदोंमोन जे आंनो लामा नंगौ आरो गोथां, आंजों नङाब्ला बिफानि रायजोआव रावबो सौहैया एबा सोरगो रायजोआव रावबो सौहैया होननानै बियो बुंलांदोंमोन गावनि सेलाफोरनि सिगाङाव। जे आंनि लोगो नोंथांमोन, बे बिफानि रायजोआनो जाहैबाय इसोरनि रायजो। जि जायगाखौ जिसु ख्रीष्टआ थाम थिम खालामनो थांदों बेनो जाहैबाय इसोरनि रायजो। बे इसोरनि रायजोखौ नोंथांनो आरो आंनो नांगौब्ला
बिनि एक्टियारा जाहैबाय जिसु ख्रिस्टनियाव दङ आरो बे इसोरनि रायजोआ जिसु ख्रिस्टनियाव दङ। बेनिखायनो गोथार बाइबेला बुंदों जाहैबाय नोङो इसोरनि रायजोखौ गिबियाव नागिरग्रो आरो बिनि धोरोमखौ नागिर होननानै बुंदों। इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिर। जोङो सिगाङाव इसोरनि धोरोमनि सोमोन्दै सावरायखांबाय आरो दिनै जोङो बे सोरगो रायजो इसोरनि रायजो बे रायजोनि सोमोन्दै जोङो सावरायबाय जे बिनिफ्राय जोङो रोखा जाबाय जे इसोरनि रायजोआ जिसु ख्रिस्टनि आखायाव दङ। इसोरनि रायजोआ जिसु ख्रिस्टनि आखायाव दङ। बिनिखायनो जोङो इसोरनि रायजोखौ सोरबा नांगौब्ला आंनो नांगौब्ला नोंथांनो नांगौब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ लोगो हमनो नांगोन। जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोङो इसोरनि रायजोआव जोङो सौहैनो हायो। लोगो नोंथांमोन, बियो आं बुंनाय बाथ्रा नङा जे गोथार बाइबेलाव शास्त्र हिसाबै इसोरनि शास्त्र हिसाबै लिरजानाय गोथां बाथ्रा। आङो आंनि गोसोजों आंनि साननायजों आंनि गोसो इसिंनि सानखांनायजों बे बाथ्राखौ बुङाखै जे बियो बाइबेलाव मोननाय बाथ्रा आरो बे बाइबेलनि गोथां शास्त्र इसोरनिफ्राय फैनाय शास्त्र। बेनिखायनो जोंनो शास्त्रआसो रोखा खालामनानै होदों जे सोरगो रायजोनि एक्टियारा एबा इसोरनि रायजोआ जिसु ख्रिस्टनि पावाराव दङ। इसोरनि रायजोआ जिसु ख्रिस्टनि आखायाव दङ। बेनिखायनो इसोरा जिसु ख्रिस्टखौ गावनि सासेल' फिसा हौवा महरै बे संसाराव थिनहरदोंमोन जोङो जिसु ख्रिस्टनि दारै इसोरनि रायजोआव हाबफिननो मोननाय बायदि। अब्ला जों बिनिफ्राय रोखायै मिथिनो हायो जे इसोरनि रायजोनि पावारा जिसु ख्रिस्टनियाव दङ आरो इसोरनि रायजोआ जिसु ख्रिस्टनियाव दङ। माथाइनि 6:33 बेबायदि बुंदोंमोन, नोंसोरो बिनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरग्रो अब्ला बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरनाय जागोन। इसोरनि धोरोम आरो बिनि रायजोखौ गिबियाव नागिरग्रोनांगौ आरो बिनि उनाव बेफोर गासैखौबो होदेरनाय जागोन होननानै बुंदों। बेफोर गासैखौबो होदेरनाय जागोन। अब्ला बेफोर गासैबोआ मा? जे गोदोनि आजौ आजैफोरा मा आसा खालामनानै इसोरखौ खुलुमदोंमोन? गोदो गोदायनि जे आबौ आबैमोननि इसोरखौ खुलुमनायनि थांखिया जाहैबाय जे थांना थानाय समाव जे मानसिया सान्थि मोनो, साद जाला दुखु खस्थ'जों मोगा मोगि जानाङि बायदि मानसिया इसोरखौ नागिरनानै जे गोदोनि मानसिया गुबुन गुबुन गावनि उन्थुस्थ'खौ बेस खालामनानै इसोर महरै खुलुमदोंमोन। जोङो मानसि माहारिफ्रा बुहुमाव थांना थानायाव गिबि मोजां देहा नांगौ आरो जोंनो सान्थि नांगौ। मोजां देहा आरो सान्थि बियो थायोब्लासो जोंनि थांना थानायाव नांगौफोरखौ जों गासैखौबो बुथुमनानै लानो हायो। बेनिखायनो जे नोंसोर गिबियाव इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरग्रो, बिनि उनाव नोंसोरनो नांगौ गासैखौबो होदेरनाय जागोन। अब्ला जोङो इसोरनि रायजोखौ जोङो जिसु ख्रिस्टनि आखायाव दं होननानै मिथिबाय। जों बेखौ नागिरनानै इसोरनि रायजोखौ नागिरनानै लानो नांगोन। आरो बेबायदिनो फारसेखै जे इसोरनि धोरोम बेखौ जोङो नागिरनानै लाग्रोनांगोन। जे इसोरनि धोरोमनि सोमोन्दै आङो पार्ट 2आव मोजाङैनो बुंबोबाय। दा बेखौ नोंथांमोना नायनानै लानो नांगोन आरो बुजिनो नांगोन। नोंथांमोना डिसक्रिपसननि लिंकआव थांनानै नायनो हागोन। आंनि लोगो नोंथांमोन, आङो गोबाव खालामनो सानासै दिनैनि भिडिअखौ बेखिनि समावनो आङो फोजोबनो नागिरबाय। जे नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो, गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो बे बाथ्राखौ मिथिनानै मोनो। आरो बेबायदिनो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला, दिनैसो नुसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे गोदान आपडेटआ नोंथांनियाव सौहैयो आरो नोंथाङा बयनिबो सिगां बे गोदान आपडेटखौ नुनो मोनो। जों बयनिबो सायाव इसोरा रोजा रोजा आशीर्बाद होफ्लायथोंसै। आमेन। खुलुमबाय।